हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि फुड ब्लग एडिशनाव दिनै आरो खनसे फिनसे बरायफिनबावबाय गाइस गोदान मोनसे भिडिअ'आव थ' लोगोफोर मोनसे प्रब्लेम जादों आरो ना आंनिनो लोगो जायो सासे अनसु मोननाय ओरैथिंजायनि बगाजुलि थिंजायनि ओमफ्राय आंखौ कल खालामहरदों दे बेयो अनसु मोननाया ओमफ्राय कल खालामहरनानै बेयो बुंहरदों आरो ना जे ओरै प्रब्लेम जादों नों भिडिअ बानायनानै हो होनना बुंदों ओंखायनो आं बानायनाय जाबाय भिडिअ'खौ थ' बे नाम्बारखौ नायदो आरो मोनसे दंबावो बे मोनसे नाम्बार आरो ना गाइस ओमफ्राय बे मोननै नाम्बारजों बे अनसु मोननायनि हिन्जावखौ बिराद कल खालामबाय थायो आरो ना ओमफ्राय बेबायदिनो सिख्लाथ' नङा जेनेबा मालायनि हाबा जानाय हिन्जाव सोरनिबा हिन्जाव बेफोरबायदिखौ हिन्जावखौसो कल खालामोनो आरो ना गाइस बिसोर गामियाव गोबांखौनो खालामोनो ओमफ्राय जुदि नाम्बारखौ बिजि खालामना दोनबाबो आरो गुबुन मोनसे नाम्बारजों हरो बिदि खालामगासिनो आरो ना ओमफ्राय मानसिनि पिक्सारखौबो होदोंमोन सोर बेबायदि खालामगासिनो बेखौ आं नोंथांमोननो देखायनो सानदोंमोन नैबेनो खिन्थु फेसखौ देखायनो हानाय नङा एसे रिस्क जागोन आरो ना गाइस ओमफ्राय दायो मानसिया जिथु वाट्सएपआवबो माने बुस्थुखौ माने गावनि फेसखौ होआलासिनो एबार खनसे आरो सोरबा सिख्ला सानै होना दोनदों नैबे फट'खौ नायदो आरो गाइस दायोथ' कनफिउस जाजोब्बाय आंबो बेनिखायनो बे भिडिअ बानायनो होनायलाय आं बानायबाय भिडिअ खिन्थु डाइरेक्ट आं मानसिनि फेसखौ देखायनो हानाय नङा आरो ना एसे रिस्क दङ नालाय बेफोराव थेवबाबो आं भिडिअखौ बानायनो होनायखाय आं बानायनाय जाबाय आरो ना गाइस नोंथांमोना बेफोरबायदि भिडिअखौ नायनानैबा बोरै मोनो सोरबा गाज्रिबो मोनलायलांनो हागौ आरो ना थेवबाबो बानायनाय जाबाय गाइस गाज्रि मोननाङा आं ब्लग बानायनो हानाय जाथ'वाखै नै रायलायनाया दिनै एसे लासै जासिनदोंना गाइस मानो होनबा आंना बेरामा एसे बारा जागासिनो माला हामो मिथिला बेखौथ' हामो ना हामा बे आरोना जियानो जा आङो ब्लग बानायनायाव एसे लेट जागोन दा बेखायनो आं बेफोरबायदि भिडिअखौ बानायगासिनो आरो ना गाइस नोंथांमोना गाज्रि मोननाङा अनसुमाबो खावलायनायलाय आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरो ना जियानो जा जायफोरा बेबायदि खालामदों जाय नोंथां आं फट'खौबो होदोंमोन खिन्थु नोंनि फेसखौ हाइड खालामबाय बेबायदि खालामनाङा मालायनि हिन्जावफोरजों मालाय हौवाफोरा दुखु मोनो नङा होमबा गाइस मालायनि हिन्जावफोरजोंलाय मानोथो गेलेनो हेन्डसामखा नोंबो नागिरनानै लादो साफानो ने आं जेबो बुंनो हाला बेनि सायाव नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गाइस गाज्रि मोननाङा ब्लग बानायनो हायाखै आङो बे साननैसोआव बाय बाय गाइस बाय बाय